manthai manani hingke jobak khlaina nango abo tiprasa rokni kaisa raidang si thangsiwo phia manthai ni bagai justice ni bagai khorang tisai jobak khlai mabo kaibusule supung jakha abo yago si goni mano salphage kaisa deramong kaisa sobani khorang tisalai tongo phia supung jakna nile hasalni kok femolok jaknani samung santhani kasu jaknani mangfli mang kasajak sirang salabo obahaino mangfli kasaka bisi kolok ni sanmung kok borokno rumani script bai khlainani phia sanmung santhani jai khlai jaikya angai tongmani mangfli robo kasoino tongo bosongni thinangni bagai mani kok borokni bagai khorang tisai jobak khlai thani लाठी चार्ज खालामनी मांगफ्लिबो काशका लाठी चार्ज खालायथानि गोबांमा रोंसोरोंनाय रखनो साग दुखुमान खा साग देराजाक रखनो जीबी सा खामनग्रो नायनि थांखा टीटीए एडिसिनि CEM पूर्णचंद्र जमातिया ते अ पार्टी मुंगनो रगै खादुमुं फुनगै बिनि कगलामबो नारखा कक्टमा थुमनाय रखनि बसकांग इंजुरुंजाक बर हॉस्पिटल कलाइजाक 15 जन मतो हॉस्पिटल कलाइजाक बाक्सा डिस्चार्ज मानाय बरनि बेकरिंग दुखुमाबाय खा बख्रबो दुखुमाबाय खा खाक्लाबो दुखुमाबाय खा बरकनो जों नायखा बरकनि ब्लैक कंडीशन हाया 3-4 जन तंगो बरकनो जों डॉक्टर बाय मालाय साखा गाहाम के ट्रीटमेंट खायनानि बागै प्रॉपर ट्रीटमेंट खायनानि बागै जोंनि पार्टीनि हयते मथानि हयते जों बरकनो सुबानाय डॉक्टरनो जों कंटिन्यू कम्युनिकेशन नारगनाय अमा हाय गतना त्रिपुरा हाव बिलायके जोंनि त्रिपुरासानि ऊपर आक्रमण खायमानि निंदनीय घटना अमन जों सेलेंगो तानिके जों जोंनि हावचिनि अधिकारनि बागै मुभमेंट खायनि पर्यन्त जोंनो उसको ब्रजागलिया फाइनाय सालो चिनि अमहाय अवस्था चलै तंके त्रिपुरासारनि निजिनि माथाय निजिनि अधिकार बनि बांगै मुभमेंट खायनि पर्यन्त जोंनो जागा रजागलिया जों आगेयाव अमहाय घटना नगै फायखा ताबो नगै तंगो उलो बहायनो अम बेलायके चिनि बागै किरिमा संसाङै फायो जों तेबो क्राक मुभमेंट माखायनाय अरनिबो जतनि साइ लाचिमा संसा गतना अंखा चलानो हंके बुरैराव लाठी चार्ज खायो बुरैनो हंके चलाराव लाठी चार्ज खायो पुलिसनि अमहाय तंमो कंट्रोल माखायनाय राज्य सरकारनि थाने आं अमनो सानानि मुसुगो अमहाय घटना जाते परवर्ती कालो तांथों अम जों नायो आमबाय राजा खरागुलिनि नितानि कक्थुम ब्यूरो रिपोर्ट खुम्पुई।